फारिलाइनि माखासे सोदांनाय आरो सुस्रांनाय 2022 थांनाय 1 नभेम्बरनिफ्रायनो सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरजों गोदानै भटारफोरनि मुंखौ फारिलाइयाव दिखांनायनि हाबाफारिफ्राबो सोलिगासिनो दङ। बेनिखायनो रायजोफोरनिसिम मिथिहोनाय जायोदि जायफोर सुबुंनि बैसोआ 18 बोसोर जाबाय आरो फैगौ 1 जानुवारि 2022 खालाराव 18 बोसोर आबुं जागोन, बिसोरो गोदानै भटार बादियै सोसननो हागोन आरो बिसोरनि मुंफोरखौ भटारनि फारिलाइयाव थिसननो हागोन। गोसो गुदुं आरो मोनथावना सुबुंफोरा गावसोरनि भट मिरुनि बुथ थाखोनि मावख'गिरिफोरनि BLOनिफ्राय फोरमान बिलाइ लानो हागोन। मुं थिसननो थाखाय फर्म नम्बर 6 खौ आबुं खालामनांगोन। मुं दाननाय एबा माबाफोर अजदनि थाखाय 7 नम्बर फर्मआव आबुं खालामनांगोन। जायखिजाया सुस्रांनायनि थाखाय फर्म नम्बर 8 खौ आबुं खालामनांगोन। मोनसे बियाबनिफ्राय